15টা সিট পিটিচি চেয়াৰমেনৰ এই 15টাৰ ভিতৰত 12টা সিট আমি কেনেকৈ দখল কৰিব পাৰোঁ আৰু আমাৰ যুৱ শাখাই এই নিৰ্বাচনত কি ধৰণেৰে অংশগ্ৰহণ কৰিব আৰু নতুন উদ্যমেৰে যিহেতু সভাপতিকে লৈ সম্পাদক সকলো আমি নতুন আপোনালোকে কেমেৰাটো ঘূৰাইছে চব চেংৰা ইয়াতে একেবাৰে ইয়ং আমাৰ চিন্তাধাৰাও খুব ইয়ং এইবাৰ আৰু সেইটোকে আমি যোৱা বিগত ভাৰত স্বাধীন হোৱাৰ পৰাই ডাঙৰ ডাঙৰ পাৰ্টিসকলে যি ধৰণেৰে নতুন নতুন কৌশল ৰাজনীতিক নিৰ্বাচন হ'লে প্ৰয়োগ কৰে আমিও বিটিচি অঞ্চলত এইবাৰ বিটিচিবাসীক উদ্দেশ্য কৰি কি নতুনত্ব আনিব পাৰোঁ আৰু বিটিচিবাসী মনৰ জয় কেনেকৈ কৰিব পাৰোঁ আমি সেয়াৰে ডাঙৰ এটা পৰিকল্পনা আমি কৰিছোঁ আৰু আপোনালোকৰ মিডিয়াত আজিয়ে আমি অৱগত কৰিব খুজিছোঁ যে এইটো সপ্তাহৰ ভিতৰত আমি ডাঙৰ এটা ৰেলী আমাৰ যুৱ শাখাৰ পৰা আমি ওলাবলৈ গৈ আছোঁ আমি নাম আজি ক'ব নোৱাৰোঁ আমাৰ ৰেলীৰ নামটো কি হ'ব মুঠতে এইবাৰ বিটিচিত 12টা সিটটো যাতে UPPLৰ হাতত আহে আমি সেই কাম আমি আজি এই মন্থনত ওলাইছোঁ Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' मानाव गेदेर जोंनि बिटिआरनिसो बिटिसिनि नङा रायजो राजाफोर एक्स EM प्रेजेन्टआव बिथाङा MCLA आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो बिथाङा बयनिख्रुइबो टेलेन्टसिन राकेश ब्रह्म MCLA बिथाङा BPF दोलोखौ लानानै माखासे खोथा बुंदों। दा बिथाङा बुंमालाय बुङामालाय बिथांमोननि अबस्थायानो जेबो गैला। दिनै नोंथांमोन रायजो राजाफ्रा नाय नोंथांमोननि मेगनजोंनो नुगासिनो दं टेस्टिमनि बियो UPPL दोलोखौ बहाबा नुबावो नामा आरो UPPL दोलोनि माखासे नेताफ्रा बिराद गिदिर खोथा दिनैनि समाव बिधान सभा निर्बाचनखौ लानानै खोथा बुंनो नाजादों नाथाय फैलार बिथांमोना दिनै गोबां टप लिडारफ्रानो दिनै BPF मुखि जानो थांगासिनो दं जिमानासे आमार बिटिसि অঞ্চলত বসবাস কৰা UPPL দলৰ নেতা কৰ্মী সেই নেতা কৰ্মী সকলে BPF মুখি হ'বলৈ গৈ আছে আজিৰ তাৰিখত नोंथांमोना साननानै नाय गासिबो लोब लाख'लायनो हायो नाथाय जायफोर लिडारफ्रा नेताफ्रा BPF दोलोआव थानानै नेता जानानैनो BPF दोलोखौ बिट्रे खालामलांबाय बे रायजो राजाफोरनि आखायावसो थाबाय खिन्थु बेबादि नेताखौ रायजो राजाफ्रा BPF दोलोआव बजबफिनगोन ना फिना दा बेखायनो राकेश ब्रह्म बिथां बुंनाया बेवहाय जेबो मिनिं गैया खारना जाहैबाय बिथाङा BPF दोलोनि अंक खालामदों दिनैनि तारिखआव मा अंक खालामदों थांनाय MP इलेक्शनाव बेसेबां मोना MCLA बिटिसि इलेक्शनाव बेसेबां भट मोना BPF दोलोआ बबे केटेगरिनि थाखोनिफ्राय बेसेबां भट जय लाभ खालामदों जोवा निर्बाचনত BPF दले কোনটো ঠাইৰ পৰা কোনটো জাতিৰ পৰা কিমান ভোট লাভ কৰিছে बिनि हिसाबखौ मानाव गेदेर राकेश ब्रह्म बिथाङा टेलेन्टेड सासे टेलेन्ट नालाय जोंनि बिटिसिनि मोस्ट टेलेन्टेड लिडार होनबा बेबो नालाय बिथाङा हिसाब होदों दा मोनसे खोथाया स्पष्ट এই কথাটো মই আজিৰ ভিডিঅ'ৰ দ্বাৰা স্পষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ যে बिथांमोना अपोजिशन जानो थाखाय जेसेबां % भटनि गोनांथि बे %खौनो बिथांमोना देरहानो हायाखै 40टा सिटनि गेजेराव अपोजिशन जानो थाखाय 40खौ फानब्रै खालामनानै फानसेया बेसेबां गोलैखो बेसेखिनि भटखौनो बिथांमोना देरहानो हायाखै बेसे सिटखौनो देरहानो हायाखै दा अब्ला बिथांमोना अपोजिशननि रलखौनो नैबे बिटिसिआव लानो हाया दा बेफोरबादि जेननानै दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मा खोथा बुंदों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायदो दिनैनि तारिखआव मा खोथा बुंदों दा बेखायनो बेखौ बिजिरनानै नायबानो रायजो राजाफ्रा आरो बेखौ कमेन्ट्स हरबानो बुजिनो हागोन आंबो बुजिनो हागोन आं आसा खालामबाय नोंथांमोननि कमेन्ट्सखौ दा नैबे खोथायाबो गोसो होनो गोनां
बिथांमोना माखासे पलिसि एडप्टेड खालामदों आरो बिथांमोननि पलिसियाव थानानै रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' साद जारला जानांदों फेरेंगा बिथांनो भट होनानै बिथाङानो भटार्सफोरखौ इलेक्सन खालामदों गुसु गुसेयाव होखारलाबायदों बेफोरबायदि UPPL दोलोआव हुदा दं दा बेफोर गोबां खोथाखौ साननानै नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल